थादों जेब्बानिखौ एनि टाइम फन साला फुंनिफ्राय हरलागि बियो लेक्सार मारिखौ सोलाव आरे खोनागोन सिथा मा मिसाखौरां बुंखो आं मा मिसाखौरां बुंखो आयै हारिया फन हरदों नोंनाव फन नाङाखै ना औ लाबो थाब हर दे आंहा खामानि दङ औ हेल' माथो खालामदों आरो ओंखाम जाखांना दासो जिरायदों अ माबा 1 hour later. जाबायना 5 hours later. 1 eternity later. आयै आं उरुनोसै नोंहा जाबाथाय गान्दु खाथियाव दोन आंनि